बेयो भलेटनाथनि माबा मोनग्रोबाय आरो शिबलिंग नाथाय बाहाय फोरोंना बहाय दुखुनांथाव बाथ्रा बेनो बाबा शिबलिंगआ बहाय फज'ग्राफ्रा उल्था फज'ना होदों शिबलिंगआ जाय उल्था फज'दों उल्था माने दै गग्राया मालाबाबो खोलाहा जानो मोना दै गग्राया साहा थानांगौ दा बहाय जाय भक्त फिसाफ्रा शिबलिंग दै गग्राखौ उल्थाखौ फुजिदों बिनि फुजाया मालाबाबो जाफुङा जेखौ साननानै फुजा होदों बे साननाया मोनसेबो जाफुंनाय नङा बेनिखायनो भक्त फिसाखौ बुङो जाय भक्त फिसाफ्रा भगबान निमथिजों आसार खान्थि सोलोङा बे मालाबा मोननाय नङा नेम निथियासो आसार आखु सोरबा जाय जेरै मेरै जायोलै होननानै फुजा होनो नाङा मानो होनोबा बाबामोनानो बाबासिमोनानो नियम निथि फोरोंलांखादों बे फोरोंनाय हिसाबैसो गाज्रि फोरोंलांनाय हिसाबैसो जों मावजोबनांगौ जायो बेनिखायनो जेला सेला नोंसोरो जे मायावबाफोर खोलाहा दै गग्रा थानाय शिबलिंगखौ दाफुजि ओरैनो मान होनानै थां मानो होनोबा नों जेखौ साननानै फुजा होनायदों बे मालाबा जाफुंनाय नङा दा ओंखायनो जोंनि माखासे जायगाफ्रा मोनथियाव बिदिनो उल्था पुल्था फुजा होयो बे गासिबो गोरोन्थि जालांजोबो ओंखायनो सोरबाफोर मोनथियोब्ला मोनथिना ला जाहाथे उनाव मालाबा नुफ्लाङोबा खोलाहा थानाय शिबलिंगखौ दाफुजा हो बेथ' खोलाहा मोखांसो आरोना औ जानो मोना बेखौ बै दै गलांग्रायाव बोरै बै दै गलांग्रा होयो जलधारा बिदि जानो मोना बे साहासो थानांगौ सोर बानायामोन बेखौ जानला मानला बानायदों बे जेबो रोङामोन ओरै बानायलाबायदों दा बेवहाय बे बाबा गणेश ठाकुरा बै साहासखौ हमनानै दोनबाय दा साहासो दाना बुंबाय जा नों आंखौ हमबाय जिहेथु नों आंनिखौ गोरों गोरासिन आंनि गुरु जाबाय नों दिनैनिफ्राय आं नोंखौ गुरुमायनो लाबाय होननानै साहासुरा बुंबाय आरो गणेश बाबाखौ बुंबाय दा गणेश बाबाथ' भक्त मोनबाय नालाय आजावना लाबाय दिनैनिफ्राय बुंबाय दिनैनिफ्राय आं नोंनि शिष्य जाबाय आं दिनैनिफ्राय निमाहा खालामनानै आं दुखुनो लादों दे बिदिबालाय होननानै गणेश ठाकुरा बेखौ लाबाय आरोखि बयखौबो सिगियोमोन जाहैदों आरो बे सायाजोंनो दा बेहाय साहाबाथ' बेनो बोरनांसिगोन ना दाना फख्रि जाबाय नालाय दाना साहासा बुंबाय देनाय नोङो आंनि गुरु जाबायब्ला आंनि रुपखौ मोजां रुपै होदो दे होनबाय अ बेबोथ' नोंगौ नोंथ' साहासो दाथ' नोंहा रुप गैया दे बिदिबालाय नोंनि मोदाय हारिनि बादै मुनुसमाया रुपैनो असुर रुपआव नों असुर हिसाबै असुरनो रुप होबाय आरो रुप मोनलाय गोरा जाबाय मालाय दिनैफ्राय रुप नायनाय नै आंनिबा बिदिसो होनानै फुजा होजाबाय मानसिफोरजों रुप नुबाय नालाय असुर जानानै दा बियो ध्यान खालामबावबाय गोहो बोलो नांसिगौ आरो गोहो बोलो नांगौना दाना ध्यान खालामनाय बाबा शिबखौ बिनि बोर मोनबाय बिनि उनाव दाना आरो बांसिन गोरासिन जाबाय बोलो मोनबाय नालाय असुराबो बिदिनो खासै एसेबारे बिराद दुगा जायो बे बिदिनो लास्टआव दाना बांसिन गाज्रिसिन जाबाय मुनुसमायाफोरखौ अयथासार खालामबाय दा बेखौ फोजोबनांसिगौ ना दा बोरै फोजोबनो बाबा शिबआव फोजोबनो हाया गावनि भक्त जाबाय बाबा गणेश ठाकुराव फोजोबनो हाया गावनि भक्त प्रिय शिष्य जाबाय जाबाय उफाया मोनसेल' मा उफाया जाहैबाय बेखौ दाना दसि खालामनांसिगोन नों बोरै दसि खालामनो बे दसि खालामनो लामाखौनो होआ बे बाबा शिबखौ नुबाय बाबा गणेशखौ नुबाय खुलुमनानै गावनि दसिखौ सिमा बिदिनो लायो भक्त फिसाया गावनिसो अनखायोना गुरुफ्रा अनजों गावनि भक्त फिसाखौ होननानै अननानै थाबाय खालामनो हाला दा सानसेखालि बिदिनो उफाय गैया खालामथारसिगौ होननानै गावनि आखाइजोंनो दसि खालामनोसै आरोखि बे सायासो नोंखौ बिहा बोलो जाबाय आरो नों बोलो नांगौसिनबा जाहैगोन मोनसेल'खौ जेबो खालामहैनि नों मोनसे थाव फाननाय लाबोदो आरोखि नों होननानै थाव फाननाय बे थाव गणेश ठाकुरा होनबा मा खालामखो बे नोङो शिबलिंगखौनो उल्था बसायना हो बांसिन बोलो मोनगोन नों होनना बुंबाय उल्था बसायना होबाय साहा थानो खोला थानो खालामहोबाय दाय जाबायना बिहा आरो बे ओरैबायदि दाय जाबाय बाबा शिबनिखौनो दाना गणेश ठाकुर खालामहोबाय आरो बे बांसिन मोनसेयाव डाबल दाय जाबाय आरो दा बोलो मोनदों बुथारनो थिग बिदिनो फाव फाननाय फैसारियाव गणेश ठाकुरखौ सोलो बुथारफिनबाय आरो गावनो सोलो खालामनानै माबाफिनबाय आरो उफाय गैयानोबा उपद्रु जाबायना बायद' बे दुसि जाबायना बे खालाम बुथारो दा ओंखायनो बे शिबलिंगखौ उल्था जाय होदों फुजा होदों थि साननाय हनायफ्रा मोनसे जाखा होनदों बेनिखायनो दा जाय मानसिया शिबलिंगखौ उल्था फुजाबाय बे सानना लाखादो बेहा खथि दंसै आरो जिबनाव डेभेलप गैया बेखायनो है फुजा होबाबो माथो जाया जेबो इसोरानो अना होनसै आरो खिन्थु मादि रहस्य दं सिङाव मिथिला जोंथ' जोंनो जेराव मेराव नुदों बेयाव फुजा होलाबायगोन निमथि सोलिनांगोन नोङो निमथियासो सलिनांगोन नों जानला मोनला जाला थांनानै दुगैयाबो थांनानै
गाइखेर फाव लोंसै फसंथाना लाबोनोसै बिदिनो होयोना मिथि गैला जानाय गैला बेखौ मोनसे हाब एथ' गाइखेर लुबैयो आं एथ' फुजा होबाय आं बोरखौ मोनलिया नोंदि बेसेबां दुन खालामबोखो नोंथ' नुवाखसै गुबुनासो नुबाय मालाय मोदायफोरसो नुबायना ओंखायनो नियमथि मोननो थाखाय नों बै नियम सोलोंलांनांगोन आरोखि होननानै बुङो नांलाया मोदायफोरा बाबासिबा होनदों नोंसि गोसोजों गोथार लानानै दै सान्दिसे लानानै बिबार गांसे बिलाइ गांसे होबानो जों गोजोनखायो होनना बुंदों खालि नोंनि अननायखौल' नोंनि गोसो सिंनि गोसोखौल' जोंनो बावना होनांगोन होमबानो मोनो गासैबो ओमफ्राय बाहाय मा प्रमान दं बेहाय एकदम मोगथाङाव बेहाय प्रमान मोननायफ्रा मानसिफ्रा नुजानायाथ' गोदोनिफ्राय बुङोबा जों जेराव माखासेखौ जों मेगनजों नुदों माखासेखौ जों खोनाबोदों आबै आबौमोननिफ्राय खोनाबोनाय गेजेर समनिफ्राय आमाइ आनैमोनाबो जों खिन्थाबोदों दांदुफुर अन्थाइ गुफुराव बिनि काहिनिफोर हिस्ट'रिफोरखौ दा बेवहाय माखासेखौ आं उन्दैयाव एसे नुबोदोंबाबो माखासे गोसोआव गैजोबा आङो नाथाय आंनि आमोलाव बेसेबां जाबोनाय बेखौ आं माखासे मेगनजों नुबोदों गिबियावनो आं खिन्था जोंनि जेलानाखि जों दांदुफुर अन्थाइ गुफुराव फैजेनग्रोयो बहाय होनबा गोदोनिफ्राय आबै आबौमोना गाइखेर लुयो दै लुयो फुजा होनानै बोसोराव खनसे फुजा थाङो आरो गोदोनि जुगाव जायहा गरिब बिस्रा फिसा फिसौखौ बिलाइनो थाखाय बिमा थाखा फैसा गैजा रोङिया बाबानाव फैनानै रां बिफैयोमोन मानो बिदों होनबा फुजा हाबा समाव रां गरसे गैयिलाय फैसा नांगौ थाखा फैसा नांगौ होननानै एसे होयोनो बेनिखायनो बे दांदुफुर अन्थाइ गुफुराव हाबानि नामै फिसाजोनि नामै सोरबा बिफैयोबा नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बेनो जोंनि हारिनि गेजेरावनो सबानो एखे समान नङा नालाय सानसेखालि बिदिनो थाखा फैसा गोनां मानसियानो लब जानानै सना रुफा बिनो फैबावबाय सना रुफाखौ आइमोना हराखैना हरदों हरना बुंलांबाय दिनै जों होफैला होनना बुंबाय बिदि होबाय नालाय आइ आफामोनाखि नोंसोरनाव थाखा सना बिफिननो लुबैयो नामा लुबैयाना बिसोरो बेथ' जों हरदोंसो नाथाय बेखौनो बुजिया दोनजिया बुंनानै दिनै हरला होनबाय हरलाबाय नालाय दे होनबाय आंना गोसोआबो आनजाद लाबाय माबायदि हरा नोंलाय होननायदों दा बिदि होननायाव मा खालामखो गोदोनि सिलाय दं नालाय लख्रा जानायबो थादोंमोन नालाय बाबामोना लख्राखौनो गावना होबाय लख्राखौ सिलायजों गावबालाय जेखि मोनो बेखौ नालाय बुजिनानै मालाय गोमोरलांबाय बे दिननिफ्रायनो सना होननाय जिनिसखौ हराखिसै आरो दा बिदिनो जों दा जों बेखौ नुवाखिसै बेखौ दा जों आइ आबैमोनाबो खिन्थाबोबाय ओरैबायदि घटना जादोंमोन होननानै सना रुफा खायनो जों बिदि खिन्थाबाय आरो ओमफ्राय बे मुस्लिमफ्रा दि होफैयो मानि खारनाव बेहाय बे आंनि आमोलाव जानाय बियो बेखौनोथ' बे बारा गोबाव जायाखै बेखौ खोन्थादो बहाय एकदम मोगथां रियेल घटना आरो जोंनि मेगनावनो प्रथमाव नैबे जाग्रोदों नांदों जेनेबा बहाय सानसेखालि हाजो नालाय बियो दंफां सिखावफ्रा फैयो आरो दंफां खावलांनो फरायसाफ्रा हमनो हानो बे हास्लाबा गासिबो बिसोरबो एखमबा सोरबा बिदिनोसै माथो होनो दे दा सिखावफ्रा फैबाय फैनानै दाहाय हाजोआव जिरायफै मेंबाय नालाय हाजो गोजौ नालाय मेंबाय जिरायफैबाय दा बेहाय बर'फोरबो दं नालाय जोंनि हारिनि दं बर'आ बुंबाय दे जिरायलै बाहाय जानला मोनला हास्ला खिस्ला दाखालाबाय बाहाय जोंनि बर' हारिनि मोनसे बाबा शिबनि माबा दङ बाहाय होनबाय दाना बाहाय बे बांगालफ्रा गुबुनदारि नालाय दा हिन्दुनि माबा फोथायखाया ओरैनो बे मथाया उल्थाखासो नालाय बे होननानै थोद बेहाय मा दंसै माथो जेबो गैया माथो होनै अन्थाइ गांग्रों गुंग्रांल' माथो जेबो गैया बिफां साल बिफां फिसा फिसौ बिदि दं होनना बुङो आरो दा बिदि होननायखाय आया नोंनाथ' गोरोन्थि जायाखै फोथायखौ बिदि बुंनाङाथ' होनना बुंबाय आरोखि जेबो गैया दे बिदिबालाय नों फोथायानो थादो होनना बुंबाय दा बिदि बुंनानै दाना दंफां सिखावफ्रा बै दंफांखौ बाहाय दानबाय आरो फांसे दाना अन्थाइया बे दंफाङा ओरैबायदि जाबाय बे दंफां दाननाया जेरै गाहायथिं गोलैनांगौ गाहायथिं गोलैयाबालानो उल्थानो गोजौथिंसो गोलैलांबाय गोजौथिंसो उल्था गोलैहैबाय गोलैनानै जै मानसिया बै जिब गैया होनदोंमोन बे मानसिनाव आथिंखौ सिफायहैबाय बियो आथिं बायबाय मा खालामनो उफायबो गैला दाना बिसोरो लाबोफिननांसिगोन दा बिसोर लाबोनानै गावसिनि माबाखौ आथिं फाहामनो होनानै बिलासबारिनि मानसिखौ बिसोरो निसिगन्ज बेंगलाव लांबाय निसिगन्जआव लांबाय निसिगन्ज लांनानै बिदिनो गोबाव लायो नालाय बिदिनो एक मासनि उनाव आथिङा एसे मोजां जाबाय बिदि होनबाय आरोखि जाबाय दिनैखालि गनोसै होनना बुंबाय बे समाव गनाय समावनो मोनायाव बिनि आथिङा बायनानै थाफिनबाय हारसिं बायनानै थाफिनबावबाय
दा बेखौ जों मिथिया बायनायखौ जायहा उनाव खिन्थाफैनोसै आरो बिसोरो औ दा बिसोरो आथिं बायबाय ओमफ्राय डाक्टारा होनबाय हाब आथिं हामबाय बोरै बायफिनखो औ बिदि होननायाव ओ बै जाय आथिं सिफायफिनजानाय बुंबाय आरोखि सार आंनाथ' जाबावनो हासुखौनो खिन्थानोसै आं बै समनि आं हाजोआव बुंनाय दायानो आंना बे नांनानै दं मानो होनोबा आथिं बायनायखौनो दिनै बैसोर फैनानै सिफाय फैफिनबाय आंनि आथिंखौ दाहाबाय बुंलांबावदों बे दांदुब्रु अन्थाइ गुफुराव नों जे राव बाथ्रा बुंदोंमोन बे रावखौ सोदोबनो थाखाय नोङो बहाय जोंनि नामै त्रिसुल गंसे हैनांगोन नोङो होमब्लासो नोंनि बे आथिङा मोजां जाफिनगोन नङाबा दिनै बे आथिङानो मोजां जाला दाना बिदि खोनानानै बेखौ सिमाङाव बुंदों आरो औ खिन्थाना फैबाय बेनो सिमां मोगथां सिगाङाव खिन्थाना फैबाय औ नङाबा आथिं मानो बायफिननो दे बायफिन नालाय खिन्था लांबाय न'आव गाखोना बोरै बायफिनाबो जाखो बे बांगालनि सिगाङाव औ बानसिगौमोन दा बे फन हरबायनो ओरैबायदि जाबाय घटना गनांसिगोन गवाखिसै आरो एक मास थाबावनांसै मानो आंनि आथिं बायफिनदों बोरै बायखो हराव बायनो थाफिनदों ओमफ्राय खिन्थाहरबाय नोंसोर थांनानै उमुगाव उमुग जायगायाव शिब मन्दिर बानाय दङ बाहायनो गथा जाबोखादों बहायनो फैनानै नै त्रिसुल गायना होबोदो होननानै दा बे खोनानै बिसोरो उसुबिदा जाबायना बागालबारिया मा जादों बिसोरबो मानसिना बिदि होननानै जों फैनायानो बिसोर जोंनो घटना खिन्था फैजोब्बाय घटनाखौबो जों मानिबाय नोंगौ होननायसो नंखागौ बायनायखौ बयबो मिथिखादों दा बहाय जों बे होफैलांबाय आरोखि होफैनायनि उनाव बे बागाना आथिङा मोजां जाफिनबाय दा दङ हामबाय आरो हामबाय होमबा बिसोर फोथाया फोथायो दा फोथायो बिसोर दा ओंखायनो बिसोर दा जाय होजानायनि फोथायखायो आरो दा बेनो दा ओमफ्राय बे बागान होफैनाय त्रिसुलखौ जों दा मन्दिराव दोनो आरो मानसिसो बागान जानांगौ खिन्थु मुनुसनि मेयाना बेबो मानसि हारिसो मोनफैबाय लोगोफोर मोनबाय हैनै मोनबाय नै बिथिं लामा दंबावो गोजौ बाहायबो गोजौआवबो दङ मन्दिरा बाथौ दं है नायदो बिथिंनो ओंखारलांनो हासिगोनदां आयु लामाया बै बे जों फैनाय लामायानोमोन नामा हनै एकदम खाथि नुहुरथारबाय हनै लामाखौ नुहुरबाय गोजौ थिखिनियाव गाखोबाय नालाय बिदि नुहुरबाय हनै आयु मोनफैबाय मोनफैबाय बेखौ मा खालामनो नागिरामोन बेखौ दैयाव बेनिफ्राय मोननानै ओंखाम ओरि संनांगोनहाय आयौ बैहायसो लायनांगोन सेन्देल सिङाव सोनो मोना सिङाव सोनो मोना बाहेरायाव थांनो गासिबो गणेश ठाकुर आगदुवार फागदुवार गणेश ठाकुर बबे बे दरजानि बे आगदुवार फागदुवार होनो बे फुलखौ बावबायसो नामा सिमेन्ट खुन्थिया लाबोबावदों बेखौ सावग्रा मन्दिर बोरै लाबोयो बेखौ बबेजों गारिजों लाबोदों मैया दाख्लाबदों गारिजों बियो हाबजेननाय गणेश ठाकुरनि बर'नि नेमखि हिसाबै हाबजेन होबा गय जरा फारसे बिहर बावनानै हाबजेननांगौ गय जरा फाथै जरा बावबाय धुपखाथि थांनोसै दाना हाबनोसै एबार साबसिन बायदि दुब्लिखौ दाहो दुब्लिया दा बेयाव नांगौ दुब्लिखौ दोन दुब्लिखौ दोन बेयाव दा नांगौ बेयाव गावबा गावनि थागोन नांगौ आं बेयावसो लाबावदोंमोन खनथाम जाबाय
너 뭐야? 밥좀 그래요. 응, 빨리 타래. 밥좀 아주 소리. 네. 훌륭 아비네. 다 그다. 지금 무슨 되게 그 날래 다 좋은 집이야. 기타 들어리는 능 집에. 너 뭐야? 이렇게 콜랑은. 부자 봐야 되죠. Cối phạt thì lạp đừng muốn ăn bực. 다 그. 응. 그래도 내가 가지고 있다. 이거 가지고 있네. 이거 들어야 응. hả? 예. Ini berapa? Sirai lah. 지를 라는거. Sirai siapa? 지래도 지를 라는거. 부자 한 시바. 예. 지래가 아술 라하는거. 아술 라한츠 하는거. 비, mama,